जि मोजां जिं जिं देबदारु बिफां दङ ओमफ्राय माने जि साफा आरो बेवहाय बिराद थानो आराम नाङो बिनि परिबेखानो पुरा बेलेगखा आरो ओमफ्राय माने गोजौआवबो दङ रुमा गोलाव गोजौआव होदोंमोन किन्तु एबार खेबसेयावनो माने गाहायनि रुमखौ आन्थासो होदोंनो आरो हेलो लोगोफोर गुड मर्निं आंहा माने दिनै फुंनिफ्रायनो एकदम गाबनो ओंखारदों आरो ओमफ्राय माने दिनैनिफ्राय उदालगुरियाव ट्रेनिं दङ सानथाम ओमफ्राय आंजों माने जाय लोगो जाबाय थायो आंनि माने बेस्ट फ्रेन्ड होनना बुंनांसिगोन आरो बिहा माने गैया ट्रेनिं आंल'सो गोलैदों ओमफ्राय जोंनि सब सेन्टारनिफ्राय साथाम गोलैदों आरो बिसोर सानैया मबाइला सुइच अफ ओमफ्राय आरो फारसेथिं आंनि हासबेन्डआबो फैगोन दिनै आंनि हासबेन्डआ फैगोनब्लाबो आङो नै न'आव थानो मोना ओमफ्राय आं दा नै थांनो ओंखारबाय हारसिं थांबाय थानि बास स्टेन्डआव सोरखौबा लोगो मोनगोन खोमा आरो ओमफ्राय गासैबोथ' फुङावनो 6:30नि ट्रेनाव थांजोबनो हायाखैबो जानो हागौ बिदिनो बास स्टेन्ड फैबाय थादों नै रिक्साजों टमटमजों स्कुटिखौ माने जों गामिनि टाउनाव थांफैनाय दङ आरो बेयाव गारबोबाय स्कुटिखौ थाखिबि बायदो राति थाखिबि लोगो मोनबाय नै सासे लकपालु एजन लकपालु मोनफैबाय नै खाख्लारिनि पुरा मोखांजों मोखांनो माने बियो आरो बिथिंजाय हाबलांगोन ओमफ्राय नै बिथिंजाय खाख्लारि हस्पिटाल बेयावनो माने माने कारेक्ट टाइमावनो मोनफैबाय 9:30 रुपालि नाम कि नामसो जानो रुपालि नाम जि मोजां जिं जिं देबदारु बिफां दङ ओमफ्राय माने जि साफा आरो बेवहाय बिराद थानो आराम नाङो ओमफ्राय सानैसोया मोनफैबायानो एकदम बरिया नै जोंनिया रान्दोनि मेदामा संबाय थादों ये इमान पुआता हिली सुबिता को किना है प्रिया प्रिया सब आजु ओय what mas kita salah बेयावनो बाप्टिस्ट कन्भेन्सन ने itu नाखि BBC बेयावनो जाबाय थायो ओमफ्राय जि साफा आरो भितराव नै बिबारफोरा मोजां मोजां हर थानोथ' बिराद आराम नाङो ओमफ्राय जायगायाबो बिराद मोजां आरो खिन्थु हर थाया थांगोन ने नाथारगौ आंनिया बिथाङाबो फैगोन नालाय थांथारनांगोन गारि साबिखौ लाना फैदों ओमफ्राय सोर लांगोन आरो बिखौ फुल गिला इमान धुनिया धुनिया ने डाঙर हलथ' फुल गिला ने बेफोरो आगोलाव फिसा फिसामोन ओमफ्राय दा देरबाय एसे आगर बुकिं गुरलायसुन नै बेयावनो जागोन जोंनिया ट्रेनिंआ ओमफ्राय आगर सिटটো नलयতো মানুহবিলাকে আগতে বহিম দে সুবিধা না আগতে বহিম দে ইয়াতে सिगाङाव जनो मोनबासो गाहाम ইয়াতে बहिम दे बिथिंजाय बायद'मोना जिरायगोन ओमफ्राय जोंखौ बुजायगोन आरो बेयावनो जोङो जिरायगोन ओमफ्राय एसे फार्स्टआव जिरायनो मोनबासो गाहाम बिथिंजाय गाहाम नाङा ইয়াৰ परिबेखটোৱে बेलेग आरो ना इमान धुनिया बापारे जि मोजां नै बिनि परिबेखानो पुरा बेलेगखा आरो ओमफ्राय माने गोजौआवबो दङ रुमा गोलाव गोजौआव होदोंमोन किन्तु एबार खेबसेयावनो माने गाहायनि रुमखौ आन्थासो होदोंनो आरो माने दायो अफिसनि मानसि फैनानै रायलायनानै होबासो मोनगोन आरो ओमफ्राय माने जोंथ' हर थाया ओमफ्राय जों थांगोनसो बिनिखाय जोङो थानाय रुम लायाखै दा माने ट्रेनिंनि जायगाखौ लाखिबाय माने एसे सिगाङाव जिरायबासो गाहाम आरो सब खोथाखौनो बुजि मोनो आरो माने उनथिंजाय जिरायबाथाय रायलायनायाबो एसे गिदिर जायो नालाय रायलायो मानसिफोरा बेनिखायनो माब्लाबाबो माने आङो उनाव जिरायनो गाहाम मोना आरो सिगाङावल'सो जिरायबाय थायो ओमफ्राय जि मोजां जायगायानो एकदम साफा हाय कय दे जि थान्दा नै बेयाव हाबनाय लोगो लोगो गन्थङा होथेहांबायानो
ओमफ्राय दै सिगाङावबो टाइल्स दङ मोजां गानदों थेवब्लाबो आरो तो ইয়াতে আহা লগে লগে নাকটো হবা লাগিলে ঠাণ্ডা মিৰা आंनि लोगो मिरा बेसबरुवा ने मिरा बेसबरुवा सुमिता बर' ओमफ्राय जुनालि ब्रह्म সহায় কৰিব আমাৰ দুৰ্গীয়া চাগিটাক অলপ সহায় কৰি দিব আগবাঢ়ি যোৱাত ট্ৰেইন ষ্টেচন আহি পালো उदालगुरि थांफिननोसै आरो हर थाला नै लोगोफोराबो थांसिगोन आंबो न'आव थांनोसै मानोना आंनि बिथाङाबो फैबाय थादों नालाय ओमफ्राय आंबो थांनो टाउन टंलायाव ज' जाहैगोन आरो सानैबो टंला स्टेसन मोनफैबाय ओमफ्राय आंनि हासबेन्डआबो फैबाय दहायनो मोनफैदों ओमफ्राय आंखौ नेदों आरो आं न'आव फैफिनबाय लोगोफोर हर थायासै मानोना आंनि हासबेन्डआबो फैदों दिनै आरो माने आं स्कुटिखौ टाउनाव गालांदोंमोन ओमफ्राय साबिखौ लांफादों आरो ओमफ्राय माने हासबेन्डआ आरो माबोरै फैनो स्कुटिनि साबियानो गैयाबा ओमफ्राय माने आं आरो थाया होननानैनो जिबो लाङाखै जि गैयाबा आरो थानोबो खस्थ' नालाय बेनिखायनो दानै मोनफैबाय माने 6:30 जाबाय आरो माने हासबेन्डआ मोनफैग्रोदों फार्स्टआवनो बियो माने 4:30 ट्रेनावनो मोनफैदों ओमफ्राय आंनिया टंला मोनफैनाया 5:30 जादों आरो ओमफ्राय दा न' मोनफैनायाव लागै 6:30 जाबाय माने टाउनाव एसे बाजार खालामनानै लाना फैबाय ओमफ्राय दा साफा जानानै संनोसै आरो माने आइयाथ' ओंखाम संबायानो ओंख्रिबो संबाय थादों ओमफ्राय माने जोङो बयलार बेदर लाना फैदों बेखौ दा भाजा बानायनि आरो ओमफ्राय आरो गाबोन फुङावनो थांनो नांलायसिगोन आरो माने गाबोन 9टानिफ्रायनो दङनो 9टानिफ्रायनो लागोन आरो क्लासखौ ओमफ्राय 7:10 दङ टंलानिफ्राय ट्रेन ओमफ्राय 7:10 थांसिगोन आरो ओमफ्राय बयलार भाजा मोनबाय आंनि हासबेन्डआ संनाय ओमफ्राय आलु होआखै आरो अकल बेदर आन्था आङो बासाव गाखोबा एकदम आला खाला मोनजोबो एकदम माने उन्दुनो ओंखारनाय निसा निसा बायदि मोनो आरो बासाव गाखोबाथाय ओमफ्राय थांनायाव बासाव थांबाय नालाय ओमफ्राय फैनायावसो ट्रेनाव फैबाय ओमफ्राय दा ओंखाम ओंख्रिबो मोनजोब्बाय दा माने जानोसै आरो बिराद हरबो जाबाय फैनायानो हर जाखादों जोंनिया ओमफ्राय फैनानै आरो संनायावनो माने हर जाबाय आरो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक खालामदो आरो चेनेलखौ जुदि दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामदो फिन खेबसेबाव लोगो मोनफिनसिगोन गुबुन मोनसे ब्लगाव गुड नाइट बाय बाय